थांदे विलेज कमिटी अफिस थांदे नाके सिनारो फायदे नाके जों कोर्ट थांनाय केस खायनाय सरकार रायदा मानुई सरकार सिनि मुंगी सेंसन खायजा सारबा खायजा नि नंग कैंसल खायनाय बगै बरताव से साक्ता माने अब बालाय खेनो आइन विरोधी नियम विरोधी नाके जों कोर्ट थांनाय काजे आबने बगै बेबोंना खाकरा खाय ई घटनानि विरुद्धे प्रतिबाद खायदि खरांथि साबायदि अबनो सिनखौ मुंदुंनाय ताकलाय 2021-22 नि जे प्रधानमंत्री हाउसिंग जे स्कीम ओ स्कीम सेंट्रल गवर्नमेंट नि साइतुमन बिसिंतिनो आगियो बामफ्रन सरकार तंफुरो बंनो सारबे खायै ओ जागा साबो नक मानि मान हनै नकनि ओ जागा लिस्ट खाजाका कम्पिउटाराइजिंग थाका किन्तु तबु बीजेपी आईपीएफटी सरकार जरा विशेष खै ताकलाय जरा नक माननानि बागै बुं लिस्टिंग खा जानि मुंगी सेंसन फैके दिल्ली थाके बंनो कैंसल खायनाय बागै ताबुक साइतुबि दङ नोटिस रि दङ पत्र नोटिस कामियाम जे कतजन कामियो पत्रिया थां साबो सैमान नाय आइ खयै जरा नि मुंगी नक सेंसन खा नक कैंसल खायनाय बागै जता साक्ता माने ओ बालाय खेना साया अब अन्नाय आरे नों तिप्रासानि बागै सेंगाकाय तिप्रासा थांचा नों लायो तिप्रासानि बागै हनो ओंखाय तिनि आईपीएफटी फायका तिनि तिप्रा मथा फायका बेबों तिप्रासानि कक सावि सरकार फायका गतामनि बागै बं नकले ओइ जे तिनि मानदाय ब्लक 1096 जना हाजामारा ब्लक 266 जना बेलबारि ब्लक 441 जना ओंखाय लेफुंगा ब्लक 781 जना ओंखाय जिरेना ब्लक तिप्रासा वांसी मिले 2894 ओलागतला ब्लक 774 जना इनका बरक तो बेबाक मानदाय ब्लक तो अन्य दफानि बरक करे हाजामारा तो अन्य दफानि करे बेलबारि तो अन्य दफानि बरक करे बरक तो बेबाक से तिप्रासा बेबाक से मानानि दरकार नों नांखाखो कताल परंना जाना रखा रेडी ताई कताल नों सेंसन खायै नों रेनानि व्यवस्था खायि तिप्रासानि कक सवै तिप्रासानि बामता सेकनाय अबो तंनि मिया काजे जरा नक नि बागै ताकलाय बिसियो जानाय बागै नक सेंसन फायका बंनो नक रेनानि व्यवस्था खायतों नों मांखाखो कताल तुइ फायदि कताल बरंनो रेडी किन्तु जाने मुंगी सेंसन खा बो सीपीएम मानो बो तिप्रा मथा मानो बो आईपीएफ मानो बो कांग्रेस मानो बो बीजेपी मानो बो तिप्रासन लोकरत्न बोनी मान फैनो नों हायकाय बातना बगै षड़यंत्र खैमिया काजाबो बंदंनाय दरकार तबे अकमनो सेंसानाय এই যে मानदाय ब्लक हाजामारा ब्लक लेफुंगा ब्लक एकजन बरक जुदि बात खांकाय आखर बखर नर ब्लक थांदे विलेज कमिटी अफिस थांदे नाके सिनारो फायदे नाके जों कोर्ट थांनाय केस खायनाय सरकार रायदा मानुई सरकार सिनि मुंगी सेंसन खायजा सारबा खायजा नि नंग कैंसल खायनाय बगै बरताव से साक्ता माने अब बालाय खेनो आइन विरोधी नियम विरोधी नाके जों कोर्ट थांनाय काजे आबने बगै बेबोंना खाकरा खाय ई घटनानि विरुद्धे प्रतिबाद खायदि खरांथि साबायदि अबनो सिनखौ मुंदुंनाय जीएनपी नि थेके बेवना